गैया नंमारगोनो ओंखाम गोथां जानाय खियानो गोराव गबाय नोंना हे लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि DSP ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर दिनै बर'आवनो बुंसै आरोना ब्लगखौहाय जों दायो क'क्राझारावहाय थांनो ओंखारदों आरोना क'क्राझार दतमायाव जितु दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिं जागासिनो दङ बेयाव सेन्ट्रेलनि ओमफ्राय जोंना बासआ मोनफैथ'वाखैनो आदै नेगासिनो जोंखौ SM ब्लगआ आदै नोंनि हटस्पट 5G नांना ब्लग हलिनि ब्लगआनो नांथा थाबायलाय आंना एमबियानो बेंग्रिनो दाख्लै 300निल' रिसार्ज सोना लानानै 5G नाङाखै ओइ नै जोंना बासआबो सफैखाबाय आरोना गाइस खालामदो इन्ट्र'खौनो खालामाखैनो नै जों आं इन्ट्र' लानानै फैखाबाय SM ब्लग बेनाबो इउटुब चेनेल दं आरोना गाइस जोंना बासआ सफैबाय नै लोगोफोर दायो दसे जिरायनाय बायदियैनो माने पेकेट लान्च होदों आरोना बेखौ जोङो दा जाहैसै जा थांगोन बास बेफोर गासैबो बेयावनो लाखिजोबनानै दं आरोना गाइस पेकेट लान्च आरो माने गोजान गोजाननिफ्राय फैयोना जेरै जोंबो दा गोजाननिफ्राय फैदों ओंखायनो आरोना जोंबो थांगासिनो जोंबो नै मोनफैबायानो जोङो दे नै खनसे बुंना हरलाय मारा बुंनांगौ बे हेल' हाय हेल' लोगोफोर नै जों सफैबाय क'क्राझारावहा फैदो लोगो हमलायनोसै रायज्लायनोसै औ लोगो हमलायनोसै आगैमोन आदामोन लोगोफोरा आरो नै फनाव सासे दंखायो लाइनावनो जायगानिनो क'क्राझारनि नामा लाइनाव दंखायो जाबाय लाइनाव दङ जाबाय आं लांखागोन बेखौ लासैनो होमबाबो बिमा जोङो मुथुदा आरो राखावस्रि आब'खौ दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना स' इसोरनि ग्रुप खिनियाहाय गासिबो बासावनो दंजोबोमोन आं सिङावहाय हाबैदि आरोना गाइसमोन ओमफ्राय मोजां नांदों लोगो मोननानै आं माने बिदि माने सोरखौबा लोगो मोनलाबा भिडिअफोरखौनो बानायनो रोंलायलाङा आरोना गाइस होमबाबो जा हायो देखायबाय आं फैबाय आरोना गाइस जा उन्दुबाय आङो गाइस मोनफैबाय आरोना जोङो माथा जुखां नालाय दावदै जानाय नांथाबाय खोमा दावदै जानाय नांथाबाय खोमा इमान सान्दुं गोसा आयौ मानसि जाखानाय बायदि थाबायग'आनो नंला ओमफ्राय थांगासिनो बे सान्दुङा जा गोसा थैथाबखागोन दिनै ना गोरान बायदि रानथाबखागोन गाइस जा गोजान थाबायनांसिगोनलै आदै हाबावगोन ना थाबायनो आयौ मेंसोबाय मा गोजान खोमालै बेथो आरो सान्दुङाबो जा गोसा आयौ जोंनो रानथाबाबाथाय रानथाबखाला आरो नै रास्ताया जोंना जेवखा गाय जोंना आथिङा गुसुं जागासिनो थाबायनाया हागवा मोनसिदो इसिनि जाबाय जादों आथिङा थाबायनो हाखाला बे लामाखौ थाबायनांगौबा जोङो आथिङाबो गोलाव जानांगोन राम उनथिबो नायनो हागोन मन्थ्रिखौ जानो थांनि मा जानो थांनायदो जोङो बिथिं लाइननो मन्थ्रि जानो थांनो जेबो मोनजायाखै फुंनिफ्रायबो मा मोनजागोन संनो माबा मन्थ्र मारिना संबाय ओमफ्राय नुखाबाय थानायखौनो नायनो फैयोना जायगानि मानसिखौ मा एसे गोजान थाबायनांगौ आयौ नायनो हागोन नों दाबो ना मानसिफोरखौ जा जेव मानसि
हालत खराब हो गया है गाइस कोकराझार में आके। इतना लंबा हमको पैदल चलना पड़ा, इतना स्ट्रगल करना पड़ेगा। हमारा मेहनत किसके लिए? हमारा पाँव दुख रहा है। इतनी मेहनत किसके लिए? ओह नाय मुझे मुझे वैसे होता है। इतनी मेहनत किसके लिए? Video ka na? Follow ka. Saan kayo? Saan mo? Dito ba? Oh. Pas niya. May ka dito. Bye bye. Saan mo na ba ila? Siyo na. Siguro. Pak segini kadang bos tagay lah deh guys, punya panjangan guys. Ini ada satu juta nih gede. Ayo, betul sandunga. Ada tiblaya ini. Jasa pak koros nane korolum nam punya menang ayo. Ampai, aicing asin adalah aicing. Jale. Kilometer rami citara. अवस्था खराब लोगोफोर माने दै गोजा जाहाबलायबाय आङो मानसियानो माने थाबायनो हाया ओरैबायदि मिटिंनि हल सिङाव बेयाव हाबैबाथाय थैहां बोरैबा सोरगोखौनो नुहां मोनलायदो इसोर मार गरम गाइस दायो नै जोङो बे तुम्बुनि सिङाव जिरायना दङ जेने तेने जिरायथ'ना दङ दै गांसोबायमोन दा बहा मोनलोंगोन दा दै 1 घन्टासो जिरायबाय जोङो लोगोफोर बेयाव मेंनानै दाबो गमिया मानसिफ्रानो आरो जेबो जानो थाबायखाय जाहाबलायनाय गाइस जोङो दायो थांफिनो जों गाइस जोङो दायो न' फारसे दावखोफिनबाय आरोना माने जोंना बासआ ओरैबायदि गोजानाव दङ आथिङाबो सल'बाबो थांगौ हाया ओमफ्राय नै आं सेन्देलखौ खुनानै लाबाय थाबायनो हायिनि ओमफ्राय मिथाइ माबा माबि कमला आपेल लाबोबाय थांफिनसै आरोना गाइस ओमफ्राय जोंना ओइयाव हेमन्त मामाया बिरलां मिथिगोन मामाया हेलिकप्टार गाना मामा बिरनायखौ नायनो थांसोदों मानसिफ्रा हेलिकप्टार थाबायना गोजौना बेखिनिया गाखोना ओंखारलांदो बे बोलोआव जि गोसा खिफिखादो गाइस खोनादों आङो थट ओंखारो बाला सेन्देल खना लाना थाबायबाय आं नङा ओइ सिङावसो माबा जाबलायदों ना थांसै गाइस न'आव हाला मा देन्जार बोरैबा थार आरो थाबायगौ हाया ओमफ्राय तुलाफोरालाय सान्दुङा दासो एसे थाबायबाय दहाय नायनांगौमोन एम्बुलेन्स गैता थांलाय फैलाय जाखो गैता एम्बुलेन्स थांखो प्रेसार जाना गोलैदों खोमा सोरबा पेटसो जि गोसा खिखादोलै खोनादिया सोरबा हिनजाव हाखा बुरैया खोमा खिफिना गालांखादो हौवाफोरनि गेजेराव मान सनमान गैयि हिनजाव ओंखारदों ओमफ्राय हौवा मानसि खासेया अबस्था गैखाला न' ड्राइभार जायो अबस्था गैला गाननाय जोमनाय सेस कमला जानोसै
मेंसोबाय फैजोबाखै जोंना मानसिफ्रा जों फैग्रोबाय आरोना गाइस थ' लोगोफोर जोङो नै माबायावहाय ओंखाम जाफैदोंमोन आरोना ओंखामानो गोथां जों ओंखामखौ जायासै ओमफ्राय जों दावदैखौ आन्था जाबाय थ' दायो आरो दावदै जाबावगोन जोङो ओमफ्राय ओंखामा गोथां मालायफोरा एसे बानलु संख्रि लालायना जादों जोंहा बानलु संख्रिबो मोनजादिया बे हागुराया जानाय खिखाबायबो ओंखाम गोथां जानाय खियाबो गोरा गबाय खोमायना ओइया नंमारगोनो ओंखाम गोथां जानाय खियानो गोरा गबाय नोंना थांलायनोसै जाखांनानै बेरदांदांनो मा जानाय थाव जाया बेखौ जायाखैनो होननानै हमना ला ना दालियाबो संख्रि गैया मिरामिसाबो संख्रि गैया ओमफ्राय ओंखामा गोथां आरोना थांसै गाइस लोगोफोर दायो न'आव मोनफैबाय आरोना जा गोबाव 10ता ग्रोब जाबाय आरोना टाइमाहाय ओमफ्राय आङो फ्रेस जानानै लाबाय 9ता माने जोङो 9:45 मोनफैदों ओमफ्राय दायो 10ता ग्रोब जाबाय टाइमा फ्रेस जाबाय बरियानो मोखां सोखांनाय सुबाय दुगैनो हाला गाइस थान्दा नालाय नङाबा गाबोन आंना ओरैनोबा गन्थङा बाय माबा जागासिनो डिस्टार्ब जागासिनो थ' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोसैमोन आरोना माने बांद्राय भिडिअखौ लाबाय थानो मोनासै जोङो माथिबा बेरायनोनो मोनासै बे मेला माबा दखान माबा माबि जानायावबो हाबनो मोनासै मानसि भिर आयु हां थोनो मोनलायलायनाय ओमफ्राय ओइथिबो माबा माबि न' माबा माबि बानायदोंमोन ना बिथिबो थांनो मोनासै आरोना ओमफ्राय थांनो मोनैनि बेरायनो मोनैनि दुखुबो मोनदों गोसोफोरखौ बोरैबा मोनदों थ' होमबाबो मा खालामनो उपाय गैया मानसिनि भिरानो ओरैबायदि जेनेबा थांनाङा होनखायो हातखाया इमान गोजान थाबायनांदों आयु 2 किल'मिटार 2.5 किल'मिटारसो थ' बाय बाय लोगोफोर गुड नाइट नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे गाइस